बाजै आंनि ओंखाम ओंख्रि संनाया गोथाव जादोंना जायाखै? बारा गोथाव जायाखै जानायालाय। बेनिख्रुइ साबसिन संनो नाजाबाव मिथिबाय। हायोबा आंनि दख'नाखौ सुनानै होलाय। दख'ना? आं फुङावनो स्कुलावनो थांनाय जायोना, बेनिखायनो आं दख'नाखौनो सुलांनो हाया। बिसना सादोर, खिरखिनि पर्दा आरो आं मैया सोमनानै दोननाय दख'ना जिफोरखौ सुनानै आराम लामबानो जाबाय। आरो दख'नाखौ सान्दुङाव दोनबाय थानाङा, दख'नाया डिसकालार जायो। बेनिखायनो दख'नाखौ राननाय लोगो लोगोनो न' सिङाव जाबनानै दोन, नङाबा दख'नाया गाज्रि जायो। आरो जों थानाय खथाखौ सिबनानै दोन, आरो हायोबा एसे सेन फोरनानै दोन, एसे मोदोमनायनि आं स्कुलनिफ्राय फैबा। बाजै एसेबां खामानि मावनो हाया। बिबाजैखौनो अननो हाया आरो नोंहा? आंनि देहाया एसे गाज्रिखायसो नोंखौ खामानि मावनो होदों दा। बेनिखायसो नोंखौ बे न'आवहाय थाथ'नो होदों दा। बिबाजै अननाय मानसियासो मोजां जायो मिथिबाय। अब्लाबो बाजै, आं माला जिरायगोन, माला मबाइल नायगोन? बांद्राय मबाइल नायनाङा, मेगना गाज्रि जायो। बेनिखायनो नोंनि मबाइलखौ दोनथ'। आरो मबाइलखौ दोनथ'नो हायाबाबो आं जाखिनि खामानि थिनदों बेखौ मावथार। आरो नैबे ओंख्रिया बारा गोथाव जायाखै। आं पापर सावनायखौ मोजां मोना, एवनायखौसो मोजां मोनो। बेनिखायनो एवनानै लायफिनथां। मा होनखो बाजै? खोमायाबो गाज्रि नामा नोंहा दावदै? थां, आंनि थाखाय पापर एवनानै लायथां। जागोन दे बाजै। बाजै उन्दैयालाय मा एसे खामानि थिनो आंखौ? एसेबां खामानि मावनो हानाय नङा। आदा दावला राजा, बाजैया आंखौ खामानि थिनसोगारदों। माथो जाखो? एसे एनै खामानि मावनाया? ओरैनोबाथ' नों माथो उदांसो थायो। नोंनि बायदिसिना खोथा ओंखारलाबाय थायो। अमा राजाया जेबो होनिखे बारथारदोंना नों? आं खिन्थु अमा राजा नङा, दाउला राजासो। बेनिखायनो जाखिनि खामानि थिनदों नोमबाजैया बेफोरखौ माव। एसे एनै खामानि मावनायाव जेबो जायाना? औ, आंबो बेखौनो बुंदों। खामानि मावोबासो देहाफोराबो मोजां जागोन दा। अब्लाबो बाजै, नों आंखौ बांद्राय खामानि थिनो। जेबो बांद्राय खामानि थिनाखै। थां, जिखिनि खामानि दं बेफोरखौ मावहैथां। थांनानै थानो थाखाय, गावनि उदैखौ सुफुंनो थाखायथ' खामानिथ' मावखानांगोन। बे नर्मेल खामानिखौनो मावनो रोंला नामा नोंहा? बेफोरखौ बाबा जागोन नामा? आं बिदि मानो बुंदों आदा? थां, खामानि मावहैथां। दे आदा। दाउला राजा, आं हले बिनानावखौ बांद्राय खामानि थिनाखै। जाखिनि मावनांगौ बेखौसो। जेबो नङा, जेसेबां हायो खामानिसो थिननांगौ बेखौ। दे बिदिबालाय। आंनि जिउआ एसेबां दुखियारि जाबायना? आदा दाउला राजा आरो बाजै खाथिंखौ अनसोगोन होननानै सानबाय आं। उल्था माथो आंखौसो खामानि थिनसोगारो। एबा मोनसेनि उनाव मोनसे। आं गावनि गाननाय जोमनायखौनो सुबावामोन। बाजै हांग्रियासो सुनानै होयोमोन। दा बाजै खाथिंआ गावनि दख'नाखौ सिन्थाय सुनो होदों आंखौ। बाजै खाथिंआ मानो बिदि? मानो एसेबां खामानि थिनो? हे दावदै। बाजै, पाइपनि दैखौलाय मानो एसेबां थांगार होबाय थादों? मानो होननानै बुङोब्ला आं थोरसि सुदों। थोरसिखौ मोजाङैनो साफा सु। मैयानि सुनाया जाथाराखै नोंना। आरो आं दासो गाननाय दख'नाखौ सुनानै दोनदे। बाजै खाथिं, नों आंखौ मानो एसेबां खामानि थिनदों? एसे एनै खामानि मावनायाव मानसिया थैया। दाथ' नों जानायनि थाखायसो मावदों नङा होमबा? बाजै, नों आंखौ बिदि दाबुं। खोनासं दावदै, बुहुमाव जेबो मावालासिनो रावबो मोनजाया। बेनिखायनो जाखौ थिनदों बेखौ मावदो, मिथिबाय? आरो नोंथ' न'आवबो थांनो हाथ'नाय नंखाया। नोंलाय माथो न'निफ्राय नांलायनानैसो फैदोंबालाय। बेनिखायनो बे न'आवहाय मोजाङै थाबानो जाबाय। बे न'आव जुदि मोजाङै जानो थानो गोसो जादोंबा आं नोंखौ बांद्रायबो खामानि थिनाखै आरो एसे एनैल'सो। बेनिखायनो सिरि सिरि माव। बाजै, नों बिराद खामानि थिनदों। आं जिबो सुनांगौ, दख'नाबो सुनांगौ, न'बो साफा खालामनांगौ। थ' माथो खालामनो नोंलाय? ओरैनो न'आव थास्लायस्लाय बेफोरखौनो मावबाय था। नाथाय आं सानसे गोजोन खामानि मावनो हाया बाजै। जेरै आङो स्कुलाव गथ'फोरखौ फोरोंगोन सानसे, थिग बिदिनो नोंबो एसे एनैखौ मावदो, नङाबा देहाफोरा बेमार जायो। हिनजाव मानसिफोरा एसे एनैखौ मावखानांगौ। अके, बाय। बाजै, डार्लिं दावदै, मावदो। बिदि गोब्रामबाय थानाङा, मिथिबाय? मावा होननानैबो थानो हाया माथो। बाजै खाथिंआ आंखौ इसेबां खामानि थिनो। न'आवसो थांफिननो लुगैबायमोन आं। दा आं बोरै थांफिनबावनांगौ जाखो? नेवलानोनो फन खालामनोसै आं। हेल' नेवला, नों आंखौ लांफैनो हागोन ना? औ, आं दिनैनो थांगोन। प्लिज आंखौ लांफै। आयौ बाला। दा बे दखानथिंजाय आं बोरै एरायलांनो दे? दानो फैसा दाहारखौसो बिलायगोन बाथामिसा। नै बायदि फनजों रायलायफ्लाना थांफ्लानो र' बाला। हेल'। बहा माइ खेंनानै थांदों? आयौ बाला, आंलाय
बहा नायखेंदों दे आं नायखेंथाराखैहाय मा फैसाया माब्ला होगोन माथो फैसाखौनो दाबो होला मास मोनसे बारलायलायबाय जोंहाबो दखान सोलिनायाव दिगदार जायोना माल लाफिननायाव जोंनि दखानाबो ओरैनो फ्रिनि दखान नङाना मालखौ लानायाव गोदै गोदै होननानै लागोन गाबोन समफोर होफिनगोन होननानै उनाव मानो होफिना आयौहाय नोंनि फैसाखौ आं जानानै खाया मिथिबायना ओरैनोबा आंनि जिउआव मा सोलिदों मा सोलियाखै नों मिथिगौ नोंनि जिउआवबा मा सोलिदों बेखौलाय आंनोलाय मानो नांगौ आंनि बिजनेसावलाय आंहा बिजनेसजोंसो खामानि आंनि दखानाव दिनै माइरं लायफिननांगौ बुस्थु सोनांगौ नोंसोर बायदि मानसिया मानो फैसाखौ लाबा लानानै होआ आरो बिनि सायाव नुवा बायदिनो थांफ्लालायो आं मा नायखेंबाय थाराखै आंहा फनावसो बिजिथारमोन आरोखि आंनो फैसाया हरफिन दिनैनो मानि फैसा बाल मानि फैसा माइरं लांनायनि फैसाया होगोनहाय होगोन गाबोन समफोर होगोन गाबोन समफोर नङा दिनैनो नांगौ आयौ बाला इसिबां दारागिरि आरोखि नों ओरैनोबा माइरं संख्रिनि दामखौ बारा हमो नोङो आरो बिनि सायाव दारागिरि बाव माइरं संख्रिनि दामानो बारायबायनो थायो मालाबाबो खमायखाया माथो अब्ला आंलाय माला बारायखो आंनो फैसाया नांगौ होगोनहाय होगोन नोंनि फैसाखौ जानानै खाया बाल आरो इसिबां दादागिरि बाल दादागिरिनि खोथा नङालै आं आंनि मोननो गोनांखौसो बिदों अके होगोन दे बेसेबांमोनथाय गासै 0 जाबाय आयौ बाला नों बारा लिरनानै दोनदों खोमाहाय बेनिखायनोथ' बाखि हरनो बायो आं मानो बारा लिरनानै दोननांगौ जाखो दिनैनिफ्राय आं नोंनो बाखि हरलालै बारा बुंथारदों नों फैसाखौ आं बारा बुङाखैलै दखानि बेसेबां जाखो फैसाया नों मानि फैसा माथो नोंलाय आइनाव बिगासिनो फैसाखौ गासै 0 जाबाय ना बेवहाय 6,000 दं आंनो 6,000 नङा गासै 0 नांगौ आयौ बाला 6,000खौनो होदों लानो बाला आंनो 0 नांगौ 6,000खौ लाग्रोदो 4,000खौ गाबोन होफैगोन जागोन दे आंनो 4,000खौ गाबोन नांगौ अके ओइ नों बहानि फैसा मोनदोंहाय जि फाननायनि फैसाया आरो नों मिन्थिया आरो आंलाय सानदोंमोन सोरबाफोरसो होदों खोमा होननानै सोरबा बोराय हौवाफोरसो फसायदों खोमा होनना नोंनि गोसोआ एसेबां गाज्रि मानो आयै गाज्रि गोसो नङाहाय बदतमिज आं नंगौखौसो बुंदों मालाबा नोंनि आखलफोरा आंखौ बिराद लाजि फोनाङो आयौ बाला नंगौ बाद होदो बेफोरखौ आयौ बाला आंनि फिसाजो एसेबां देरबायना आंखौनो बायदिसिना सानग्रा आयौ बाला आं दखानाव संख्रि बानलु लांनो होनना फैबाय दखानदारिया फैसा बिबाय फैसाखौबो होनो गोनांखौ आंबो बावगारनानै थायो नालाय बालि बे बदतमिज बमरमाया ओंखामबा जानो रोंगौ न'आव मा दं मा गैया जेबो थाल लाया दिनैबा हले नांलायगोन आं बालनि आयौ बाला थफिरा आंनि बिनानाव बादालिया नोंखौ थफिजों लोगो जानायनि दाय जादों आरो नों बेजोंनो सिथा खामथालाथा बिदि नङालै बिदि नङाबा मा बालसो थफि नोंलाय थफिरामजोंलाय मानो दंफायो आं थफिरामजों गैया थफिरामासो आंखौ न'सिम दोनलांनो होननानै बुंदों नोंनि खानायखौबो बुखुगोन आं मालाय हाबा जाखानाय हौवाजों बेरायफाबाय थानाया बावै माब्रै खोथा बुंदोंलै नोंलाय दावसि देलाय बे थफि आंजों बेरायफायाखैथ' थफिखौ आंसो लोगो मोननानै न'सिम दोनलांनो नागिरदों मानि थाखाय मानि थाखाय बिनि जेबो जाहोन गैया हिनजावा खानानै दं आरो नों बिदिसो नाटक खालामगासिनो ओइ थफि थां बेनिफ्राय हारसिंनो ओइ मानो रायखोब्रा अनाखा नालाय मानो अननो लुगैदों नोंलाय बेखौलाय गावनि हिनजावा खानानै दं बेखौ लायनो हाया माबालै सयथा आं माने हिनजावखौ लायनो नागिरदों दिनै आरो खोथाया जाहैबाय बिफाया आंखौ सिलाय खिन्थिदोंना आयौ बाला मा सिलायहाय बेनिखायनोथ' आं एसे मैया मा खालामगोन मा मागोन जानानै आं एसे दैमा जिङाव गोलैनानै दङमोन जौफेना ओमफ्राय माब्रै गुबुन दैमाथिंजायसो मोनहैगौ फात्ता गैला ओमफ्राय थफिखौ बेवहायनो लोगो मोनबाय बे मोसौ गोमानाय नागिरनो थांनायाव ओमफ्राय सानबाय लामासिम ससे दोनलांनो होननानै बेवहायनो नोंखौ लोगो मोनबाय आयौ बाला दा मा खालामगोन नों दा थौदोब्रा नोंबो आंजों गाबागौ लायथांहाय आं गैया बेयाव आंहा दिनै हौवाजों नांलायनांगौ बावै बिदिसो जाबाय होमबा दे जागोन आंनो हारसिं लायगोन जेरैखि जायाबाबो दिनै ना मा बुङो रायजोफोर जागोन दे दावदै आं लायगोन नोंला सोरजों रायलायदोंमोन नोंलाय माबालै दावदैजों बहा दङ बेलाय बेबाजै मोननाव बिसोरनावसो थांलायबाय दाबा बिसोरनिफ्रायबा मा दाय मावनानै फैलायगोन मा होनदों बेलाय
न'आव फैनो गोसो जाबायनो गावनो गारनानै थाङो गावनो फैफिननो गोसो जायो थों साननैसो मस्ला मोनथों खामानि मावनो दांनो बायोना बियो मालायनाव मावनानै जानांबा बेसेबां खस्थ' बेखौ मिथिथों जेबो बुंनाङा साननैसो थाथ'थों जागोन दे बे बाराव आंबो बेखौनो खालामनोसै आमबिया खालि आंखौ नायनो बायो आच्छा बारु थाइबानि लारु रागा जोंबाय थानाङालै रुमबां नैबे फैसाखौ लानानै थांगोन नों दा रागा जोंबाय थानांला दे एलबाम मोनसे गानो दंथारोमोन बेखौनो आङो फेलें खालामनानै नोंखौ लोगो हमनो फैदों दालाय माथो फैसाखौनो होआखै नोंलाय आंनोलाय बेलाय मा बे फैसाखौ आं एलबाम मोनसेयावबो मोनखायो अरे गासैबो समाव फैसा मोनबाय थानो लुगैयो होमबा फैसा नङाबा नों बायदि बोरायजोंलाय आं बहा लोगो हमनो फैनोमोन बोराय माथो आङो एलबाम खालामनानैबो बेखिनि फैसाखौ मोनखायोमोन आंनो नोंनि फैसा नोंनो ला रुमबां बिदि नङा आं नोंखौ गोदोनिफ्रायनो हेफाजाब होबोबाय थाबाय बे समावबो नों आंखौ बिदि बुंगोन नामाब्रा दा जिखिनि फैसा होदों बेखौनो लादोब्रा आं समा मोजां जाबा नोंनो फैसाखौ होफिनगोन ना दा थां खाथियाव नारजि बुदांबो दङ दा जाला माला लोगोबो हमबाय थाजाया आं गाबोन समफोर हरफिनबावगोन थां नंमारगौ औ थां नोंनि लोगोफोरखौ लिंनानै माबा मोनसे जाहैदो थां फैसा थोआबा नोंनाव बिहरफिनगोन जागोन दा थां आइला जामाइला खाथाथालाय खायसे सिख्लाफ्रा एसे मोनदावबा आरो नांगौ जाबाय थायोब्रा फैसाफोरखौ जेरै नों आंलाय माब्रा जेरै सिख्लाफोर लाइन लादावबा लाबाय थालाङो थिग बिदिनो खायसे सिख्लाफोराबो बेबायदिनो लुगैगोन नोंनिफ्राय फैसाखौ अबेसे बेबो नंगौ ओमफ्राय नारजि बुदां जारला जाबायना साला आङो माथा थान्दा खालामनो होननानै गुवाहाटि फैनाया गावहासो लोखो सोखो होंगो दोंगो खालामफैबायलै नों आंजों मानोथो सिख्ला नांगौब्रा जों गोजा बेरायनो हाया नामा हायो होमबाबो हिनजावसा थानायनि मजायानो बेलेग ना अमा राजा बेफोरखौ बाद होलै हिनजावसाफोर नोंनि पार्सनेल मेटार बियो नाथाय आं थानायाव एज ए फ्रेन्ड हिसाबै आं नोंखौ बिदि खालामनो होआ साननैसो थान्दा खालामफैदोंना खर'खौ मोजाङै थान्दा खालाम जा लों था बेफोरबायदि एक्ट्रेस मानसिफोरजों बेरायबाय थायोब्ला गाज्रि जालांगोनलै न'खरफोराव गोसो ज'आ जाबाय थागोन साला मा सानो जियानो जादोला दा मा खालामगोन नोंलाय हो नारजि आफाङाथ' आंनाव फन हरनानै माबा गावहासो गुवाहाटि फैनो ओंखारलाय लांबाय न'आवनो थांनोसै आरो साला नोंहा थांफिनलै आं थाङा आरो गारिखौ लानानै थां उफाय गैला आरो थांनांसिगोन नालै हारसिं थांनो बादों आंबो नों थाबाबा साबसिन जायो दे जागोन लोंगोन बेरायगोन गुवाहाटि टाउनाव सेंग्रा फिसा बायदि सेंग्रा जालाय बायदि गिदिंगोन जागोन दे अके बारु हुइनाबाद लानजाय टेम्पाट पाट ओइ बादालि थौदोब्रा न'आव थांफिननोसै आं थाङा माथो नोङो थपसिखौ हाबा खालामगोन बापावै बुंबानोखि जे आं हाबा खालामगोन बे नङाब्रा आं अखाफोराव थांनो होनबानो जे अखाफोराव थांगोन बे नङाब्रा आं हाथरखियाव थांगोन होनबानो जे आं हाथरखियाव थांथारगोन बे नङाब्रा बादालि सना थौदो न'आव नों गैयिनिफ्राय गोसोखौ मोजां मोनथाराखैलै नों आंखौ अना आरो फिसालाखौबो गुबुननि महर लादों होननानैसो बुङो नङाबा फिसालानावबो नोंनि बायदि खानायानो गैया बादालि आंनि जिउनि आं नोंखौ मालाबाबो दुखु होलालै सना आरो आंनि फिसालाखौबो आं मालाबाबो मालायनि सानला आं खोथायावल'सो बुङोब्रा आरो आं जुदि मालायनि साननाय मोनब्ला आं खुथार बेवहाय फैनानै नागिरफैबाय थायामोन ना थौदो बादालि सना रुजु रुमु सनानि संसार जाहैनोसै फिसालाखौ खांनानै गिदिर गोलाव मानसि खालामनोसै थौदो आंनि सना बादालि मालायफोरा बुबासो खारो आंथ' नोंखौ बुवाखैनो आंथ' नोंखौ जेबोखौनो रायाबो बिदि एफा अनसेयावबो मानोलाय नोंलाय बिदि जानांगौ जाखोब्रा बादालि मानो होनोब्ला आंनि गोसोआ दुखु मोनदों नों गुबुनखौ हाबा खालामसिगोन होनना हाबा खालामो नामाब्रा खालामा नंगौथ' आरो दे थब्ला थफ्लिया लादो आरो न'आव थफिनदो थफिराम औ मानो फैदों नोंलाय बेवहायलाय माने आंनि हिनजावखौ लांनो फैदों मोजाङानो जाबाय नोंसोरनि नांलाय खमलायनि थाखायबो जोंनि न'खरासो बदनाम बरसि जागोन मोजां रायजो जानानै खिन्थिनांगौ मा नांलाय खमलाय खारलुं खारला जोंनि जाथि फरियालाव बेफोरबायदि गैया आपावै जाथि फरियाल होनलायथारबाय होमबा बुंनांगौ जायो ओंखाय जानो गैयिनि फिसाखौ हाबा खालामबाय आरो दा बेफोरबायदिसो जागासिनो खबरदार आंनि हिनजावखौ जानो गैयि होननानै बुंनाया मा खालामनो हानो नोंलाय गावनि आखायाव बोलो गैया मालायखौ बुनो नागिरग्रा जेब्ला थाखा फैसा खामायनो हागोन अब्ला आंजों रायलायफै अब्लासिम बे न'खराव जायगा गैया बादालि दिनैनिफ्राय बे न'आव नों गाफैनो मोना नुबायना माबायदि बासिदों दुखियानि फिसा होननानै नोंखौ बुंबा मानो लाजिनांगौ जाखो आं नंगौखौसो बुंदो दा मानोथो बेफोरबायदि फिसा खोथायावनो खारलुं खारला खालामनांगौ जाखो मोजां गियाननि आखलनि मानसिफोरा मोजां जातनि न'खरनि मानसिफोरा बिदि खालामा बादालि माबायदि लाजि फोनांदों आंनि हिनजावा जेरैखि जाया मानो आंनि थाखाय मोजां मिथिबाय आंनि हिनजाव गाज्रि थङालियानो जायाथों मानो नोंहालाय मा नांजादों मानो होनोब्ला बे न'खरनि बिहामजो हिसाबै बुंनांगौ जायो लाजियो आं नोंसोरखौ
नोंसोरनि बेबायदि आखलनि थाखायनो फिसाला बिहामजो बुंनो। क्लिअपेट्रा मा बुंदों बेफोरखौलाय? मोजांखौसो बुंदों बिफा। ओंखारलां बे न'निफ्राय। जागोन दे ओंखारलांगोन। क्लिअपेट्रा बेफोरखौ नों मा बुंदों? आंनि बिहामजो फिसालाखौ मानो होखारदों? बिसोरखौ साजा होआबा जेबो जाया। साजा होबासो गथ'फोरा सिद्धा जायो। अब्लाबो आंनि फिसाला बिहामजोखौ होखारनो मोन्थाय नोंहा गैया। बिदिसो जाबाय खोथाया। दासिमबो बे न'आ आंनिसो न'। खोथाया बिदिसो जाबाय होमबा। बे न'आ नोंनि न'। बे न'आव नों आंखौ हाबा खालामना लाबोनायनिफ्रायनो बे न'आबो आंनि न'। बे न'आ जेसेबां नोंनि न' आंनिबो न'। होमबाबो आंनि फिसाला बिहामजोखौ बेफोरबायदि दाराय। जागोन दे। बे मोन्थायखौ आंनोबो नाङा। नों मा सानदों नैबे क्लिअपेट्राया नैबे न'आव थानो मोनाबा बे न'आ आंनि नङाबा आंहा जेबो गैया? नोंनिख्रुइ बांसिन धोन सम्पति दं आंहा। गोसो जायोब्ला बेफोरबायदि धोन सम्पतिजों नोंखौ फबनो हायो। एसेबां घमण्डि जानाङालै क्लिअपेट्रा। नोंनि घमण्डिनि थाखायनो नों सानसे थैगोन। आरो नोंलाय नों फिसा हौवा सासेखौ मोजाङै गियान होनो हायै रायलाय नों आंजों। जागोन दे। नोंहा आंनि सायाव इसेबां बेफोरबायदिबा बे न'आव नोंबो थानो नांला। सोरथो थागोन बेफोरबायदि न'आवलाय? थांनोसै जोंबो दिनैनिफ्राय। थां। नों बायदि हिनजावखौ आंनोबो नाङा। नों बायदि गोहो गोलोन्दां हौवाखौ आंनोबो नाङा। नों मा होखारदों आंखौ? आं हारसिं गारनानै थांनोसै। थां। नों बायदि हिनजावखौ आंनोबो नाङा। बोरायदों मा जादों आंलाय? जिउ जोजासिम सलिनो हानाय गोहोआ आंनावबो दं दाबो। बानलु बेदां, ओइ बानलु बेदां। मा बेलाय? आं हेयार चेन्ज खालामदों। माबोरै नुदों? आं मा मिथिगौ? सरि बावदोंसो। नोंथ' जेबो मिथिखानाय नङा। आच्छा बानलु बेदां, जोंनि इनस्टिट्युटनिफ्राय जोंखौ टकिअ'आव मोनसे खामानियाव मोनसे एसाइनमेन्टनि थाखाय थांनो होदों। माने आं बावगारबाय। बिसोर फुङावनो थांजोब्बाय गासिबो। प्लिज नों आंखौ दोनलांनो हागोन ना? जुदि नों आंखौ दोनलाङो अब्ला जोबोद गोजोनगौमोन। नोंहा गुबुन लोगो गैया नामा? जापानिस लोगोफोर दङ। थेवबो रावखौबो दानो फोथायथ'नो हायाना। नोंखौ हले आङो फोथायो। बेनिखायनो प्लिज बानलु बेदां आंखौ दोनलां। आं थाङा। प्लिज ना बानलु बेदां। अके, माला थांनांगौ बुं। दिनैनो। अके, क्लास जोबखांनानै थांबा जागोन ना जाया? आं मोनसे क्लास लानानै थांगोन। जागोन बानलु। थेंक इउ। माथो नोंसोर? बहा थांनो नागिरदों नोंसोर? जोंनि इनस्टिट्युटनिफ्राय मोनसे खामानि दङ। टकिअ'आव थांनांगौमोन। आं लेट जाबाय, सिखारनो रोङासै। बेनिखायनो आं बानलु बेदांखौ लिंदों। मोजां। बानलु बेदाङा दिनैबो आंखौ माथो होआसै। एसेबां गाज्रि मोनहाबथारबायना बियो आंखौ। हेइ, मा सानदों? बानलु बेदांनि खोथाखौ सानदों नङा होमबा? जेबो सानाखै। दे होमबा उनाव लोगो मोनगोन। नों क्लासाव थांदो। अके, बाय। बानलु बेदां एसेबां गाज्रि मोनथारबाय आरो आंखौ। बानलु बेदां, नों सानबेसे जोंलारिखौ इगनर खालामगोन? मानो नांगौ? ओरैनो सोंदों। आं सानो नों जोंलारिखौ गाज्रि दासान। बियो जोबोद मोजां मानसि। जोंलारिया बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि बेवहाय बुंनांगौ गोनां गैया। जोंलारिया आंनि रावबो नङा। बानलु, नोंखौ टकिअ'आव दोनलांनांगौ ना? थौदो। नाथाय नोंनि क्लासआ? गैला दिनै क्लास। ओइ बानलु, रागा जायो मालाय एफा रागा जोंनांगौ आरो। जामायला फरायनानै जानो हागोन ना हाला? मा जाबावगोनब्रा बे जिउ मोनसेया? आदा का हुआ? आंखौ माखासे सेंग्राफ्रा एदावदों। सोर सेंग्राफोर? जोंनि स्कुलनि खाथिनिफोरा। माब्लानिफ्राय? जेब्लानि स्कुलाव थाङो होमबानि एदावो। आच्छा, सोर? मा नाम? आं नामखौ मिथिया आदा। आच्छा, गाबोन स्कुलाव दोनलांगोन आं नोंखौ सोर एदावो नायनि। गाबोन स्कुलाव थांगासिनो दं र'। आंनि बिनानावखौ सोर एदावग्रा एसेबां गोहोगोरा नायगोन।